Hi everyone, welcome or welcome back to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। स' लास्ट ब्लगाव नोंथांमोना नुदों जे आं न'आव फैदोंमोन होननानै, ओमफ्राय नै सेकेन्ड डेनि ब्लग आरोना बियो। स' मा मा खालामो, मा मा मायो, थांफिननोनो जाबाय। जिखि जाया नोंथांमोना नायलांबाय थादो ब्लगखौ जोबजासिम। स' गाइस, नैबेयाव वाशरुम बानायगासिनो आरोना, लेट्रिन बाथरुम बेयाव मोनथाम थागोन। ओमफ्राय आरो नैखौ बैथिं होगोन, दिन्थिखादोंमोन आं दाखालिनो। स' मेइन रिजोना बेयाव न'आव फैनाया माने बेखौनो नायनो फैदोंमोन आं, बेसेबां आगबारायखो खामानिया माया होननानै। मिथिबाय सना राजा आले। सिख्ला जागोन खिन्थु। खोमोन माखाया नांजोबगोन। मिथिबाय फैनो बेबि। लाना लाना। खोमोन माखाया बेनो। नांजोबगोन। रांजोंबाय रांजोंबाय मिसि। बिदिबा होमबाथ' सिख्ला जागोन। आंनि मेसिखौ आं गालांनोसै आरोना। बाय बाय मेसिलु, बाय बाय मेसिलु, मेसिलु मेसिलु मेसिलु। स' गाइस, दिनै आङो रिटार्न थांफिनगोन आरोना गुवाहाटि, गुवाहाटिनिफ्राय दिल्ली। ओमफ्राय थांनायनि सिगां आं सानबाय जे अरेन्जनि जुस बानायना लोंनो होननानै, because मैया माया लाबोदोंमोन कमला, ओमफ्राय बेनि थाइनैखौ आं दा जुस बानायनो नागिरदों। ओमफ्राय जुसखौ बानायगोन आङो नैबेयाव, बेनो जाहैबाय आगार'नि पर्टेबोल ब्लेन्डार। बेनि मडेल नाम्बारानो जाहैबाय गेलेक्सि। ओमफ्राय बेयो 450 ml नि, लोगोसे बेयाव 1 इयारनि वारेन्टिबो दङ आरोना। बेयो जाहैबाय 126 वाटनि। ओमफ्राय बेयाव 6 शार्प ब्लेड्सबो दङ, जायजों ब्लेन्ड खालामनो जोबोद इजि जायो। ओमफ्राय बिनि बेस्ट खोथायानो जाहैबाय बेयाव ब्लेन्ड खालामनोब्ला जेबो इलेक्ट्रिक कानेक्सननि गोनांथि गैया आरोना। डिरेक्टलि बेखौ नैबे बाटोनावनो डाबल क्लिक खालामबानो जायो। ओमफ्राय आरो बेखौ साजोंबो खेवनो हायो, सिंजोंबो खेवनो हायो। स' दायो आं बेयाव अरेन्जनि जुसखौ बानायनानै दिन्थिगोन नोंथांमोननो। ओमफ्राय आरो न'आव खामानिबो सोलिगासिनो नालाय, बयनोबो नारें खमलाखौ रानबाय, ओमफ्राय आङो आरो बेयाव जुस बानायना लोंगोन आरोना। स' दायो आङो जुसखौ बानायनोसै आरोना। ओमफ्राय बेजों लोगोसे नोंथांमोना मोनसे इउजार मेनुवेलबो मोनगोन। जुदि इउस खालामनो रोङाबाथाय इउजार मेनुवेलखौ रिफार खालामनो हागोन आरोना। लोगोसे मोनसे केबोलबो होनाय जाखादों, जायजों चार्ज खालामनो जोबोद इजि जायो। चार्जिंनि थाखाय नैबेयाव नै टाइप सिनि थाखाय नैबेयाव पर्ट होनाय जाखादों आरोना। स' दायो आं बेखौ डाबल क्लिक खालामनानै ब्लेन्ड खालामनोसै। स' नै ओरैबायदि इजि, जेरावखि थाङा मानो लांफानो हायो आरोना। 3 to 5 hours charge खालामबानो बेखौ जोबोद गोबाव इउस खालामनो हायो। स' नै दायो आं बेखौ गिलासाव लानोसै आरोना। स' नै अरेन्ज जुसआ, फ्रेश अरेन्ज जुसआ रेडि जाबाय आरोना। दायो आं बेखौ लोंना नायनोसै। स' गुड। स' नोंथांमोना जुदि बे प्रडाक्टखौ पारचेस खालामनोब्ला आङो लिंकखौ डेसक्रिपसनाव होनानै दोनगोन। नोंथांमोना लिंकनि थ्रुजोंनो पारचेस खालामनो हागोन आरोना। गयारि, नोंना माथो गस्ला गोदानलै! इसबा ओइ, गस्ला गोदान माथो नोंना! इ बा देखायलायदो आरो इ पस्ट होलायदो। बा राहुल, राहुलनाबो गस्ला गोदान माथो! ओइ आयंखौ फैनाङा होनबाय, फैथारबायसो, नायहरगासिनो हनै। ओइया। स' गाइस, फैयै फैयै इसोरो गारि माबागासिनो। एक्सुवेलि फैयै फैयै फैनानै जों नैबेयाव मोनफैबाय आरोना, कलिया भुमुरा ब्रिज, जाखौ जाय माने तेजपुरनि बे ब्रह्मपुत्र रिभार बोहैबोयोना, बेयाव मोनफैबाय आरोना। ओमफ्राय बेयाव बेस्ट खोथाया, नोंथांमोना जुदि सोरबाफोर मिन्थियाबा नोंथांमोननो मोनसे दिन्थिगोन र'। स' नै डलफिननि भिउ पइन्ट। नै भुमुरागुरि ब्रिजआ बैखिनियाव नालाय, थ' बिथिं थांबाथाय जों गुवाहाटि सहैगोन, ओमफ्राय बिथिं थांबाथाय तेजपुर टाउन, ओमफ्राय बेनि बे हामा लामा दंना, बेथिं गाहायाव सहैगोन आरोना। स' नोंथांमोननो दिन्थिगोन। ओमफ्राय आरो नोंथांमोना जुदि सोरबाफोर मिन्थियाबा, लाइक गयारियाबो मिन्थियामोन जे बियो जोंनि बे भुमुरागुरिनि बे दालां ना, जा दैमा, ब्रह्मपुत्र दैमा, बियो माने डलफिननि थाखाय फेमास। थ' गयारियाबो मिन्थियामोन, ओमफ्राय राहुलाबो मिन्थियामोन। नोंसोरथ' मिन्थियामोनलै राहुल, बेयाव डलफिन ओंखारो होनना। इबा मा डलफिन नङा बेलाय, डलफिन डुप्लिकेट नङा, डलफिन। ओमफ्राय आरो बेयाव डलफिननि थाखायबो लाइक साफारि खालामनो हायो नायनोबा। स' नै ब्रिजखौ नुहोलांबायानो जोङो। बिनिफ्राय वाव, स' प्रिटि साइसथार। नै बा, इमान मोजां नुदों नै राहुल, नायलाय। आयु, मासे साइस! मोजां स। स' नै जोङो नैबेयाव फैबाय आरोना। ओमफ्राय आरो बैथिं बटबो दङ। वाव, स' प्रिटि, समायनाथार। नै नैबेयाव बिदि फिसा फिसा न'बो बानायना दोनदों आरोना। जाबो थांबा मोजां मोजां मोनगोन, थांबा मोजां मोजां मोनगोन। So, टयलेटबो दं, बियो खिग्राबो दं, थारमाने। बेखायनो नोङो टयलेट खिग्राखौ माबा हरदो नामा? नैयाव पार्क खालामनोसै, ओमफ्राय आरो जोंहा थांनोसै। स' गाइस, जोङो सफैबाय, ओमफ्राय गारिखौ बैयाव पार्क खालामबाय आरोना बैया। ओमफ्राय गयारि आं जोङो थांगासिनो दायो। ओमफ्राय आरो नोंथांमोननो फार्स्ट जोङो माबा खालामनांगोन, मा होनो, एन्ट्रि खालामग्रोनांगोन। ओमफ्राय स' नैबेयाव जोङो दायो एन्ट्रि खालामगासिनो। नैबेयाव एन्ट्रि पइन्ट आरोना, नैदि फिसा फिसा न' बानायनाय दंजोबो नैदियाव गासिखौबो। काजिरङा टाइगार रिजार्भ। बेहाबो नै बेना शर्ट्सनि थाखाय। 3 पर्सन। हाँ, 3 पर्सन। और डॉल्फिन सफारी के लिए कहाँ पे बात करना होगा? हाँ, बोलिए, जाएगा। आप ही के साथ होगा अभी ना जाएगा। बात? हाँ। अभी जाएगा। जाएगा। कहाँ तक लेके जाते हैं? और यहाँ से 1 घंटा का रास्ता आने जाने में और डॉल्फिन जहाँ निकलते हैं, यहाँ से 4-5 किलोमीटर होगा, लेके जाएगा फिर। स' फाइनालि गाइस, दायो माने आङो आनप्लान्ड, जोंना एभ्रि टाइम आनप्लान्ड प्लान्सफोरा बिराद मोजां जायो। ओमफ्राय all of a sudden like डल्फिननि थाखाय फेमास होननानै एभ्रि टाइम मिन्थिगौ जेनेबा ब्रह्मपुत्र रिभार, बाट माने जोंनि बे तेजपुर एरियानि मा होनो भुमुरागुरि ब्रिजनि नैबेयाव माने। ओमफ्राय आरो अल अफ अ साडेन दासो थांनो लुगैबायबो, रायलायबायबो, ओमफ्राय जाबायबो। दायो बट लिंगासिनो because जों साथामल' थांगोन दायो। डल्फिनबो नुगोन, प्लास सानसेटबो नुगोन। ओरैबायदि मोजां टाइमिं, आङो जोबोद हेप्पि। ओमफ्राय दायो नोंथांमोननोबो दिन्थिगोन डल्फिनखौ। ओमफ्राय आंजों लोगोसे दंफायो बिथिं गयारिजों राहुल। राहुलाथ' बाहेरायाव थांदोंमोन, नायनोसै डल्फिन नायनोसै नामा हमखायनो मा मा प्लेन जाखो। जोंना एभ्रि टाइम बिदिल' जायो। ओमफ्राय दायो बटआबो फैगासिनो बै उनजानिफ्राय। ओमफ्राय आरो थांगासिनो माने लाइफआव दिनै डल्फिनबो नुसिगोनलै राहुल। बा डेन्जार माथो, जोंहा बाबुआसो बेसेरा, बाबुखौबो लाबोफानायमोनबा। नेक्स्ट टाइम अबेबा माब्लाबा लांसिगोन आं बेखौ। स' गाइस, दायो जोङो थांगासिनो because जोङो प्राइभेट बटखौ बुक खालामदों आरोना, लाइक साथामनि थाखायल', गयारि, आं, ओमफ्राय राहुल गयारि। ओमफ्राय आरो बटआ सफैबाय बैया। स' गाइस, नै जोंना बटआ फैबाय, एकदम फिरफिला गोनां गोजा बटआ। खिन्थु जियानो जादोला, प्राइभेट नालाय बेखायनो मोजां आरोना, because साथामल' थांगोन। गुसि जाय जुङा माने हाखरावनो हाबजोबदों नै आथिङा। नाजानाय नामाय। हाबदों मिया एसे आगोलाव थां। स' नै जोङो सफैबाय दायो बटआव। ओमफ्राय 100 जन मानसि थाङो बेयाव, खिन्थु दिनै जों साथामल' because it's private. ओमफ्राय आरो नोंथांमोननोबो दा सानसेटखौबो दिन्थिगोन आङो। ক'ত বহিম? য'তে ত'তে বহিম, মই চলাম নেকি আজি? नै सासे केमेरामेन दंबावो जोंनियाव। स' गाइस, नै जोङो दायो थांगासिनो साथामल', जा बरिया, ओरैबायदि मोजां मोनदों, थान्दा थान्दानो, माने सान्थि आरोना। गुसु बारबो बारगासिनो, भिउआबो ओरैबायदि मोजां, प्लास दैमायाव जोबोद मोजां। गाइस, it's so good, ओरैबायदि मोजां मोनदों ना राहुल? बरियालै जायगायाबो। आंनि आथिङासो लेथ्रा जाजोब्बाय। सो गुड, जाग्रा थानायमोनबा आरो मजा जागौमोन। बा it's so pretty. So guys, दायो जोङो डल्फिन पइन्टआव सफैबाय आरो ना। नै गयारिबो दं, आंबो दं, ओमफ्राय राहुलबो दं। ओरैबायदि मोजां, लाइक साथामबो मजा आथिं हेबलायनानै जिरायनानै नायगासिनो। ओमफ्राय आरो दा बेयावनो डल्फिन फैगोननो, लाइक जाम्प खालामगोन बिसोरो, जेरै डल्फिना जाम्प खालामो बिदिनो। माला फैगोन डल्फिन, आं नेगासिनो। राहुल, माबोरै मोनदों? माबा मोनसे मोजां नांदों आरो। मोजां नांदों ना? एकदम आथिं हेबलायना जिरायना दङ राहुला, नै मजा भिउखौ इन्जय खालामगासिनो। सानसेटबो जागासिनो हनै। ओमफ्राय डल्फिनखौनो दाबो नुला, डल्फिनखौसो नेगासिनो आङो। माने जि बुस्थुखौ नायनो थाखाय बेयाव फैदों, बेखौनो नुवाखै, नेगासिनो दाबो। ओमफ्राय बैथिं ब्रिजआ भुमुरागुरि ब्रिज। ओमफ्राय जोंनि खाथियाव बैथिंफ्राय मोनसे बट थांगासिनो, ओमफ्राय बैथिं मोनसे लाखिना दोनदों। ओइयो बे मोनसे, नै मोनसे। মানে কিমান মান আছে বা ইয়াতে ডলফিন? হাজাৰৰ ওপৰত। কিয় এইখিনি মাত্ৰ আছে, এইফালে কিয় নাই? মানে ইয়াত মানে এই বৰলি পানী আহিছে যে অৰুণাচলৰ, ইয়াত মানে মিঠা মাছ ওলায়। ইয়াতে থাকে। এইটো বৰলিৰটো জনিছি ন? হয়, এইটো। स' गाइस, नै जोङो साथामबो जमगासिनो। ओमफ्राय जोंजों लोगोसे बै आदायाबो नेफागासिनो आरोना डलफिन नायनो थाखाय। माने बिसोरथ' आइडिया दंखायो मा समाव बबेथिं ओंखारो, बाट जोङो ओरैबायदि जमगासिनो, माला नुगोन, माला नुगोन होननानै। माने बारखाङो आरोना, भिडिअ केपचार जानो हायाखै, बिदि जागासिनो। ओमफ्राय सानसेटबो जागासिनो, ओरैबायदि समायना मोजांथार मोनदों। ओमफ्राय बैथिं मोनसे बटबो थांगासिनो, नै बिसोरबो डलफिन नायनानै थांगासिनो। ओइखिनियाव दासो बारना थांदोंमोन, हनै बिसोर सानैया गाहायाव थांबाय। बरिया, फैलाय राहुलखौ लानो होलाय, फैलाय। नै सानाबो हाबथारबाय आरोना एकदम। ओमफ्राय जोङो नेगासिनो, नैथिं ओंखारगोन दा डलफिना। खनसेबो केमेरायाव लाजायाखै आरोलै कुवेरि। ओइ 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 नुदो তাতে আছে। এই এই আগতো এটা আছে, এইয়া নুদো। এইয়া सानसेटबो जागासिनो, राहुलबो दङो। डलफिनखौ नुबाय नुनाया, खिन्थु भिडिअआव फैयासै खनसेबो। आइया ऐयाव नुदों आं, ऐयाव दाबावैसो नुदों ऐयाव। आंनिया खेबसेल जाबाय र'। नायलाय नायलाय। थ' गाइस, ओरैबायदि मोजां गुसु गुसु फिल जागासिनो, ओमफ्राय डलफिन गैया आरोना। घरियाल আছে ना घरियाल? गयारिया घरियाल सोंदो। ओमफ्राय डलफिनखौनो नायगासिनो। ओमफ्राय जानुवारि फेब्रुवारियाव बिराद माने नावनि खाथि खाथियावनो फैयो आरोना, लाइक बटनि खाथि खाथियाव। थ' जियानो जादोला, स्टार्ट होबाय, थांसै जोङो। स' बिराद मोजां नांबाय बेयाव फैनानै। राहुल, माबोरै मोनखो? बरिया। बरिया मोनदों ना? मोजांथार, बरिया। गयारि, माबोरै मोनखो? स' गाइस, नै दायो जोङो सफैबाय आरोना नैबे फारोआव। ओमफ्राय आरो ग्रोब सफैनायजों सानसेट जानायजों एकदम एसेल'सै साना हाबजोबनो। ओमफ्राय आरो दा खोमसिहांबायबो, बरिया मजा टाइमिं दै। जियानो जादोला, जोबोद मोजां नांबाय। ओमफ्राय स' गाइस, दायो जोङो थांगासिनो सायाव, बेरायखांबाय। ओमफ्राय दा माबाफोर जानोसै, उखैबायबो, गुसु गोजांबाय आङो। दे, सोर मोनहैग्रोयो खारो नामा? हसा। दे। दे, राहुलजों आंजों सोर मोनहैग्रोयो खारगोन जों कम्पिटिसन। 1 2 3। गोलैगोन ओइ मूर्ख। एसेनि थाखाय। नोंबा जे मोनहैग्रोदो, नोंबा जे मोनहैग्रोदो। केमेरा केपसार दङ, स्ल' मसनाव होबा नोंबो। आरो आं हिल गानदों, नै हिल गाननानै, नै नै हिल गाननानै बावसो। नैयाव दा माबाफोर जानोसै, उखैबाय। मा बुस्थु इयो? दैखर नामा? दै दङ? दङ दङ, मबाइलखौ सोनाङा। दै दङ। आयु ओइ गाइस, सोर सोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, खालामना हो अन्नानै। स' नै दायो जोङो जानो फैदों बेयाव, जेबो गैया। ओमफ्राय मेगि दङ, साहा बेफोरखौनो बिहरथ'बाय, जा दंमोन बेखौनो। मेगि बिहरदोंमोन नालाय, सफैबाय आरोना मेगियाबो। गुदुं गुदुंनो सोखायो माबा माबायदि। बिदिनो मोजां। नरमेल। नै राहुल, जाना नाय नोंबो। जानि। माबायदि थाय? माबायदि? नरमेल, बिदिनो जिबायदि। स' गाइस, नै ब्रिजआव लाइटफोरखौ होजोब्बाय आरोना। ओमफ्राय जों बैयावनो जाहैबाय। बेयो मा होनो, काजिरङा नेसनेल पार्क एन्ड रिजार्भनि रेस्टुरेन्ट, बेयाव जाबाय। ओमफ्राय आरो नै लाइट होनायखाय जा साफा नुबाय दासो, बरियानो।